खारदों आरो खारदों लोगोफोर फिसा फिसौ गारनानै खारदों। नाय बे बिथांमोनखौ। खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि गोदान भिडिअ'आव फिन खनसे आंनि इउटुब चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो बरायहरनाय जाबाय लोगोफोर। आं दिनै एसे आलादा रोखोमनि भिडिअ' खालामनो नागिरदों गाइस। बे भिडिअ'आनो जाहैबाय माने हिन्जाव खारनाय आरो बिथांना मास मोननै ना मोनथाम जाबायनो खारनाया, जै थांदों फैयाखै। दा गथ' सानै दङ। दा बे गथ' सानैफ्राबो आलाय आथानि जानानै दङ। नुखाबाय नोंथाङा, नैबे आंनि बेकग्राउन्डनि न'आनो आरो। दा आदैया लेंहरनायलाय आदैनाव आं फंनैसो सोंगोन आरो। बेखायनो नोंथांमोना बे भिडिअ'नि गेजेरजों नायलां आरो माब्रै खारखो, मानि थाखाय थांखो, बेखौ आङो आदैनाव सोंगोन आरो फंनैसो। आरो गथ'फोरनावबो सोंनाय जागोन आरो लोगोफोर। दा जै थांदों फैयाखै दिनैसिमबो, सोरबा फिसौजोंनो थांफादोंना मादोंनो, फिसौजोंनो थांनानै दिनैसिमबो सफैयाखै आरो। बहा दंहैयो बेखौ मिथिया। बेखायनो माने बे भिडिअ'खौ खालामनो गोनां जाबाय आरो गाइस। नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांबाय था, होमबा आं आदैनावबो सोंगोन आरो फिसाफोरनावबो सोंगोन आरो। बिथां आदैनि थाग्रा खुलिया नैबेनो। दा न' बांखौ मोजां नुयैनि थाखायसो खारखोना माखो। दा गथ' सानै थालांबाय, हौवासा गोजा। बिथांमोनाबो फरायदोंमोन। दा न'आव थानो रावबो गैया उसुबिदानि थाखाय बिथाङा दा आदैनि न'आव आं दंफैयो गाइस। मानो होनोब्ला बिथांनि हिन्जावा खारदों नालाय, दिनैसिम माने थांनाया मास मोनथामनि बारा जाबाय, सफैफिनाखै। फिसौजोंनो थांदों होननाय खोनादों। आरो बेवहाय फिसौजों बिथां खारनायनि हिन्जावजोंबो मिथिं जाखांबायमोन गाइस। बेयाव दा बोखालायनाय जादोंमोन। बेवहाय बेयावबो मोजां मिलायनानै थाबायमोन। थाखांनायनि उनाव नै दा न'आव मास मोनथामसो थाबाय। मास मोनथामसोनि उनाव जै थांदों माने बेजोंनो थांफिनदों होननाय खोनादों आरो। बिनि फिसौजोंनो, असे फिसौजोंनो थांदों आरो। दा बहा दंहैयो बेखौ मिथिया। बेखायनो बे भिडिअ'खौ खालामनाय जादों गाइस। दा आदैनाव आं फंनैसो सोंगोन, आदैया मा स्टेटमेन्ट होगोन आरो। फिसाफोरनावबो सोंगोन आरो देखायलांगोन आं। नैबेनो आदैनि न'आ। आदै, नोंथांनाथ' हिन्जावा बेलेगाव थांनाय जाबाय। दा बिनि बिखय नोंथाङा दा मा बुङो? बेथ' थांनायाथ' थांदों। आगोलावबो मिटिं जाखांबायमोन। मिटिं जानानै बै फिसौलाजों बोखालायनाय जादोंमोन। दा बोखानानै आरो मास मोननैसो थानानै खामानि मावनो होननानै थांदोंमोन आरो बियो। औ। खामानि मावनो होननानै लोगोफोरजोंसो थांदोंमोन, लोगोफोरजों मावगोन होननानै। साथाम लोगो दं, जों खामानियाव हाबनोसै होननानै। ओमफ्राय थांबाय, माल माथा लानानै थांजोब्बाय। गावनि गाननाय जोमनायखौ गासैबो गाननाय लानानै जोमनाय थांखाजोबदों। आरो माबाबो गेसबो मोनसे लांफादों। गेस, ओंखाम संग्रा गेस। बिहरदों होननानै। ओमफ्राय थांबाय नालाय थांबाय। मास मोनसे थानानै फैफिननो होनदोंमोन। बेयावनो बहायबो फैयाखिसै बियो। मास मोनसे मोननै जानानैबाबो सफैया, लिंहरबाबो फैया। दा ओरैनो फैया। बेनिफ्राय आं सोंहरबाय थायो, लोगोजों दंबाबो लोगोफोरनि कन्टेक्टफोरखौ हरलाय, नों हरनो हायाबाबो लोगोफोरनो हरनांगौ जायोना होननानै। बेखौबो हरा। आं सानदों आरो गेजेराव कन्टेक्टफोर मोनदोंमोन नामा? गेजेराव बिथांखौ फनबो हरबाय थायोमोन गावनो। हरोमोन। मास मोननैनि उनाव फनबो हरला, जेबो हरला, बन्द' खालामबाय। ओमफ्राय आरो कन्टेक्टआ बन्द' जादों आरो। फैलाबो। दा मास मोनथामनि बारलायलांबाय, दाबो गैया। दा गावथ' टटेलि फैफिना होनदों नामा? फैफिना होनाखै होननायालाय। फैफिनगोन होनदों। फैफिनगोन होनदोंमोन। ओमफ्राय आंबो नायनो लिंहरबाय थायो, फिसाफोरखौ नायनो। गावनो फैनो सोलाबा। एखमबा फैनोबो होनो, नायनि र' होनो। फैया दा नोंथांनि साननायाव दा बिथाङा फैफिननांगौना नाङा ओरैनो? दाथ' फैयोबाथ' मोजांसो। गथ' गथाय दं, मा दं। बेखौथ' जोंथ' गाज्रिबो होनाखै, रायाखैबो, बुआखैबो। ओमफ्राय दा गावनि गोसो मथे खामानि मावनो होननानै थांनानै दा बबाव फिसौजोंसो थांफिनखो ना माखो मिथिया। दा एसे खोनानाय मोन्दों, फिसौजोंनो दं होननाय। सोरबा नुदों होननाय खोनादां।
दा नोंनि मथे फिसौजोंनो दङ होननानै सन्देहखौ साननाय बायदि जादों आरो दा साननाय जादों। दा लोगो लाहैफिनदों आरो बिसोर जाहाथे लोगो लाहैनाय बायदि मोनदां आं। दा नोङो मोनसे खोथाखौल' बुंदो, दा नोंनि मथे बिथाङा इमिडियेट फैफिननांगौ ना नाङा? दाथ' फैफिननांगौ, गथ' गथाय दं मा दं बे गथ'फ्राबो गोसोखाङो, दुखु मोनो आरो फरायनायफ्राबो आद्रा जाबाय। दा हस्टेलनिफ्रायबो आं गरम बन्द'आव लाबोनानै दा दोनफिननो हायासै। दा बिथांनि मुङा मामोन? दा फैसाबो नांगौ। नोंथांनि हिन्जावनि मुङा मामोन? सबिता नार्जारि। सबिता नार्जारि। दा गथ'फोरनि थाखाय बिथाङाथ' नोंनि न'आव फैफिननांगौ नोंनि मथे। दा बेनो होनबा गथ' सानै दङ, नुखाबाय नोंथांमोना। सानैबो फैब्रा बाबु। नै बिसोरनो गथ'आ सानै, गेदेरानो जाबाय नै, बे खै बोसोर? 13 बोसोर हाबबाय। 13 बोसोर थालांबाय नै बियो। बेहा 9 बोसोरानो जाबाय नै। बिथांमोना अन्थाव बाथाव गथ' सानै थालांबाय। बिथाङा बे गथ'नि मोखांखौ नायनानै फैफिननांगौ। नोंसा मामिखौ फैफिनजानो लुबैना लुबैया? लुबैयो, फैफिननांगौ। मामि न'आव फैफिन होननानै बुं होनबा न' खनसे। मामि फैफिन न'आव। मामि फैफिन न'आव। नुबाय दा गथ'फ्रा मा कन्डिसनाव दङ दा, बिमा गैयाबा माबायदि जायो। बेखायनो दा बिथाङा जाय हौवाजों थांदों, बिथाङा इमिडियेट फैफिननांगौ न'आव। दा आदैया एक्सेप्ट खालामनानै लाफिनगोन, नंगौना नङा आदै? दा नोंथाङा जाय हौवाजों थांदोंब्लाबो न'खरनिनो फिसौसो जायोमोन नालाय, दा फिसौआ बुजिनांगोन दा बेखौ। आं सानदों माने बे फिसौखौ बिदि जानाङा नंदोंमोन। दा बे लानानै थांबायबाथ' जोंहाबो जाथिया नस्थ' जागोन। न'खरनिथार आंनि फिसाजोनिसो फिसौ, बेलाय मा होननानै बेलाय बिखुनजो लिंहैनांगौ जाखो? बेफोरबायदि मोनसे मान सनमाननि खारन, खोथा मान थायो। सनमान सेस जागोन आरो। ओंखायनो इमिडियेट फैफिननांगौ। दा नोंथाङा रिकुवेस्ट खालाम। बेखौथ' नांगौ, जों फैफिननांगौ, बेना बे थांफिननांगौ आरो हिसाबाव। नोंनि हिन्जावा न'आव फैफिननांगौ, ओमफ्राय बिथाङा गावनि सेंग्रा न'आव मानसि बे थांफिननांगौ। जेरावखि थाङा, बेहाथ' हिनजाव जोबनो थाङाखैना। होमबा भिडिअ'खौ बारा गोलाव खालामला आदै, नङा होमबा? आङो दा बेखौनो फोरमायहरनोसै। नोंसोरथ' नुखाबाय, आं फंनैसोबाबो फिसाफोरनावबाबो आरो हौवानावबाबो आङो स्टेटमेन्टखौ लाबाय। मानो होनोब्ला हिन्जावा दा फैफिननांगौ आरो न'आव थाफैफिननांगौ। जाय हौवाजों थांदों बे हौवाखौ गारनानैबाबो फैफिननांगौ। मानो होनब्ला बियो न'खरनिनो असे फिसौसो। जाहा बे गावनि आदैनिनो फिसाजोनि फिसाज्लाजोंनो बिथांनि हिन्जावा थांफानाय जादों आरो। बेखायनो दा रिकुवेस्ट खालामदों आदैया, न'खरनि गारजेना, नोंथां सबिता नार्जारिया जेरावखि थाया इमिडियेट फैफिननांगौ, न'खरखौ गोजोन संसारै रायजो जालांनांगौ। दा बिथाङा एक्सेप्ट खालामगोन, जेबो सिन्था खालामनांगौ जेबो गैया। आं स्क्रिनाव होगोन, जाय सुबुं रायजो राजा आइ आफामोना नायदों, बेयाव अबेयावबाफोर बिथांमोनखौ नुसनबायदोंब्ला स्क्रिनाव होनाय नाम्बाराव कन्टेक्ट खालाम आरो बिथांमोननि महरखौ आङो मबाइल स्क्रिनाव होगोन आरो गाइस। स' होमबा आं बारा गोलाव खालामला लोगोफोर, भिडिअ'खौ सालाया थथ' थाथा जालायलांबाय। बबावबाफोर लोगो मोनोबा बिथांखौ बे कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामना हरबानो जाबाय लोगोफोर। फाइनेलि होनबा भिडिअ'खौथ' नुखाबाय। भिडिअ'आ जोबोद इन्टारेस्टिं जागोन गाइस, नोंथांमोना नाय आरो नायनानै बै सबिता आरो बै हौवा बे बिथांमोनखौ जुदि बबेयावबा नुयोब्ला दा न'खरनि गारजेना मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनांगौ आरो बेजों लोगोसे बिथांमोनखौ जेरावखि नुवा हमनानै दोननानै खबर हरनांगौ। बेनोसै दा न'खरनिफ्राय जिखिनि बुंनो गोनां दंमोन बिथांमोना बुंनानै होबाय, आं बेयाव फंनैसो बुंनानै होबाय। बेखायनो नोंथांमोना रायजो राजाफ्रा बबेयावबाफोर बे बिथांमोननि महरखौ नुयोब्ला, बबेयावबा थानाय रुमखौ नुयोब्ला, बा दिल्ली, बम्बाइ, केलकाता बा जेरै बेंगालरानो जा बा गुवाहाटियानो जा, बबेयावबाफोर नुसनबायोब्ला माने बे कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय आरो। इमिडियेट बिथांखौ हमनानै दोन आरो हमनानै दोननानै माने कन्टेक्टखौ खालामहरबानो जाबाय आरो। स' थेंक इउ होनबा दिनैनि भिडिअ'आ आं एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर। बाय बाय।